অতি সোনকালে মানাসত এই এয়াৰপৰ্ট কিবাটো হ'ব বুলি আমি গম পাই আছোঁ আমি ডিমান্ড কৰিছোঁ অতি সোনকালে হওক खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो थाखाय माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर दिनैनि समावहाय जोङो सावरायलायगोन आङो जोंनि बिटिआर आवहाय जे इलेक्शननि दोहौआ जादों हाबलाय ओंखारलाय बिनि सायाव जेबो बुंनाय नङा जाय भिडिअफ्रा एकदमबारे नंखाय बाथ्रा बुंनानैहाय फोसावदों बिनि सायावसो बुंगोन जों गिबिसिन थारावहाय नैबे सानसुमा रामसियारिनि आखल आखुखौ नायग्रोगोन रायजोफोर नैथियावहाय जोङो रुंगुल बर'आ मा बुंदों बिनि सायाव जोङो खोनासंगोन थामथियावहाय जोङो प्रहलाद ब्रह्मनि सायाव जोङो सावरायलायगोन ब्रैथियावहाय नैबे रिन्जय बर'नि सायाव जों सावरायगोन लोगोसे बिपिएफ पार्टिनि सायावबो जोङो सावरायलायगोन रायजोफोर गिबियाव नोंथांमोना इन्ट्र'आव नुखादों बिपिएफनि सीएमआ मा बुंदों दा बिनि सायाव जोङो सावरायग्रोगोन गिबिसिन थारावहाय नोंथांमोना नुदों ओरैहाय बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै मा बुंगोन मा बुङा रायजो राजाफोरखौहाय थगाय थसि खालामनानैहाय भट लानो नागिरफिननाय जोङो नुनो मोनदों थांनाय काउन्सिल इलेक्शनावहाय बिथाङा हा फाट्टा होनानै एसटि जासिनानैहाय जेने थेने बर' हारिनि भटखौहाय मोनाखैब्लाबो गुबुन हारिनि भट लानानैहाय बिथाङा भटआव देरहाबाय दिनै मा खालामनो नागिरदों बियो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बर' हारिनिफ्राय भट लानो थाखाय मानास नेशनेल पार्कआवहाय एयारपर्ट बानायनायनि बाथ्रा बुंदों नोंथांमोना सिन्था खालाम जोंहा स्टेटआनो गैया मोनसे स्टेटनि गेजेरावहाय मोननै एयारपर्ट बियो कुनु गनायजाथावानो नङा रायजोफोर दा रुपसि एयारपर्ट दंखायो रुपसि एयारपर्टखौहाय दिनैसिमबो कन्टिनिउसलि बिपिएफ पार्टिया 17 बोसोरसिमावहाय बिसोरो रानिं खालामनो हायाखै आरोबाव मानास नेशनेल पार्कआवहाय एयारपर्ट बानायनायनि बाथ्रा बुंदों दा बाथ्राया जाहैबाय रायजोफोर एयारपर्ट थायोब्ला कम्पानियाबो थानांगोन कम्पानि थायोब्लासो एयारपर्ट थायो आरो एयारपर्टखौ डेभेलप खालामनांगौब्ला बे एरियायावहाय गासैबो मानो सिटि जानांगोन सिटिबो जानांगोन डेभेलपबो जानांगोन आरो कम्पानिबो थानांगोन दा जोंनि बर' हारिया कम्पानिखौनो मोजां मोनो कम्पानि लाबोयोब्लानो गेस जानानै उन्दुगासिनो थैयो होननानैहाय हेंथा होयो बर' हारिया अब्ला माब्रैथो एयारपर्ट फैनो रायजोफोर एयारपर्ट थायोब्ला टुरिस्टफ्रा फैयो टुरिस्टफोर फैनानै थाफैनो थाखाय बेरायनो थाखाय जायगाया मोजां जानांगोन अब्ला रायजोफोर रुपसि एयारपर्ट दंखायो रुपसि एयारपर्टखौबो कन्टिनिउ खालामनो हायाखै नंखाय बाखाय एमएलए इलेक्शननि थाखाय बर' रायजो राजाफोरखौ फुस्लायनाय मोनसे रावसो बियो बिपिएफ पार्टिनि मिथिबायना जोङो कम्पानिखौनो बुं एयारपर्टखौनो बुं रेल लामाखौनो बुं जों इउपिपिएल पार्टिनिफ्रायनो मोनसेनि उनाव मोनसे मोनलांबाय थानायनि खाबुआव फैखाबायमोन आरो थासारियाबो गोजोन जाखाबायमोन नाथाय बेखौ जोङो नेवसिगारनानै दिनैहाय हारिजों गुबुन हारिजों दावराव दावसि खालामनानै होग्रा सरकारखौ लाबोफिननाया जों बर' हारिनि थाखाय जोबोद गाज्रि जादों दा बे समावहाय नायदो रायजोफोर सानसुमा रामसियारि ससे खोनासंदो मा बुंदों एमएलए इलेक्शना एप्रिलाव जागोन बैसागुनि सिगांनो जागोन बिथाङा 6 मान्थ्सनि खोथा बुंदों बिसोरो जेनखागोनखौ नुहुरखादों आरो नैबे एमएलए इलेक्शनाव जेनबानो इउपिपिएल दोलोखौ माइक्रस्कपजोंसो नायखानांगोन हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि सासे मानसि जुदि खनसे रादायखौ होबायब्ला बे थारैनो बख'गोन आरो रन्जन दैमारि सारखौ बख'नायाव बिपिएफ दोलोआ जाफुंसार जागोन आरो हाग्रामा महिलारि सारनि जि प्रमिस बे प्रमिसखौ रायजो राजाफोरनि गेजेराव मावफुंनानै होथारगोन दानिया खोनासंदो इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि रंगुल बर'आ सानसुमा रामसियारिनि मा बाथ्रा बुंदों सासे मस्त थिफुदला सेंग्रा जाय लोंनानै गेजेर गेजेर हासुद्लाना लायो बे बाथ्राखौ ओरैनो बुङाखै दै ससियेल साइटआव गोबां भाइरेल जागासिनो दङ
खमसे खम दिनैनि तारिखाव जाय सेंग्राया लोंनानै कन्ट्रल खालामनो हायैनि हासुद लाना लायो बेबायदि सासे सेंग्रानिफ्राय दिनैनि लाइमोन समाजा माबा मोनसे सोलोंनांगौ दङ होननानै आं सानाखै। बे मानसिया बेबायदि सासे सेंग्राया दिनैनि लाइमोनफोरखौ नीति हिक्षा होगोन नामा? दिनैनि लाइमोनफोरखौ बेबायदि सेंग्राया आदर्श फोरोंगोन नामा? जाय मानसिया लोंनानै ससियेल साइडआव गावखौ कन्ट्रल खालामनो हालायै मोनसे अबस्था, बेबायदि मानसिया दिनै मिडियायाव ओंखारनानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों। आरो जाय मानसिया बे सेंग्राखौ थुनानै होदों बाथ्रा बुंनो, बे मानसिनि जिथु जाथाय इन्सिडेन्ट बेखौ दिनै आं बुंनो नागिराखैमोन, खारन जोंहा बयहाबो दायित्व दङ लाइमोनफोरखौ मोजां आदर्श फोरोंनायनि इयुन जोलैखौ। खिन्थु जाय मानसिया बै सेंग्राखौ थुगदावनानै खोथा बुंनो फोरोंबाय थादों, खोब गोबावनि बाथ्रा नङा, मास मोनसेबो जायाखै, मैया दाखालि बावैसो सोरबा सासे हाबा जानो गोनां सिख्लाजों गाज्रि सोमोन्दो जानानै मेसेजआ भाइरेल जाबाय। दा बेसारा बे सिख्लाखौ बै जाय मानसिजों हाबा जानो गोनां बे मानसिया हाबा लाङा होननानै बुंदों होननानै ससियेल साइडआव भाइरेल जागासिनो दङ। वाव रायजोफोर, बनसुनि नेहाथारि सानसुमा रामसियारि दिनै जों नुबाय जौ लोंनानै हासुदेरनायनि भिडिअ। बेनोलायनो बर' रायजो राजाफोरखौहाय फोसाबग्रा, हा? बेनोलायनो बर'नि लाइमोनफोरखौहाय फोसाबग्रा। माबायदि नुखो जोंलाय? आरो फारसेथिं प्रेक्टिकेलनि बाथ्रा बुङोब्ला ओरैबायदि लासिं सिं बर' जाथिया ना रायजोफोर। दिनै सानसुमा रामसियारि बिराद गिदिर गिदिर खोथा बुङोमोन माथो दिनै नुबाय जोङो जौ लोंनानै फ्लाट हासुदेरनानैहाय बोबथिंब्लाय जानाय बोखांजानाय भिडिअसो नुबाय जोंलाय। आं लाजिबायलै बनसु, माब्रै बनसुनि नेहाथारि जाखो होनब्ला मान सनमान गैयैसो ना रायजोफोर। आरोबाव खोनासंबावदो रुंगुल बर'आ मा बुंदों बिपिएफनि सिएमखौ। आंनिबाथ' जायफोरा अलरेडि सेक्रेटारियाव साख्रि मोनबाय बिथांमोना मोनसे मिशनावसो ओंखारनांगौ। बेखौ मिडियायाव बुंनानै बहाबा सोरखौबा लोगो हमनानैबो जानाय नङा। आं जिखौ लाइमोन हिसाबै बुजि मोनदों, हाग्रामा महिलारि बिथांनि न'आव थांनानै बिथांमोना धरनासो हैनांगौ। स्प्लेन्डार बोराय होननानैहाय गोबां ससियेल मिडियायावहाय एडिट खालामनानै दिहुननायखौहाय आङो सन्देह दंमोन रायजोफोर। मानो बिपिएफनि सिएमखौहाय स्प्लेन्डार बोरायजोंहाय दिन्थिबाय थादों? नाथाय आङो सानबाय थादोंमोन, माने इसेबां आं बुजियाखैमोन मानि खारनै स्प्लेन्डार बोराय बुंदों। नाथाय दिनै जों खोनाबाय इउपिपिएलनि लाइमोन गांखंनि रुंगुल बर'नि खुगानिफ्राय स्प्लेन्डार बोरायनि मिनिङा जाहैबाय बिथाङा सम सम माने ब्लेक डग लोंनो थाखाय स्प्लेन्डार बोरायखौहाय लानानै थाङो गामियावहाय। दा बे स्प्लेन्डार बोरायजोंनो बियो जौ लोंनो थांनानै फैनानैहाय लोंखांनानै फैनायावहाय सिरि न' सिङाव उन्दुफैयो, बिनिखायनो बिनि खर'आ बारा थिग नङा होननानैहाय जों दिनै मिथिनो मोनबाय रायजोफोर। दिनैसो क्लियार जाबाय आंनि साननाया। थेंक इउ रुंगुल बर' ब्रादार, बे बाथ्राखौ फोसावनानै होनायनि थाखाय गोजोननाय मोनदों आं मिथिनो मोननानैहाय। दानिया रायजोफोर आरोबाव मा बुंबावदों रुंगुल बर'आ, खोनासंबावदो ससेबाव। भिडिअआ बिनिफ्रायनो जोब्बाय गासैबो, खोनासंबावदो रायजोफोर। अडिअ रेकर्डिं दङ, बेफोरबायदि बाथ्राखौ जों अबसे बुंनाया मोजां नङा, बुंनोबो नागिराखै। नाथाय बिथाङा गावनि स्पिचआव मालाबा ख्रिस्टान धोरोमनि बिर'धि बुङो। आच्छा, ख्रिस्टान धोरोमनि बिर'धि बुंनाय माने मा? बिथाङा रिहन दैमारिनि एगेन्स्टआव थांदों नामा? बिथाङा प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि एगेन्स्टआव थांदों नामा? सेवलि रानी ब्रह्म बिथांखौ, महिलारि बिथांखौ देरहाहोनानै, देरहानायाथ' देरहाया, सिमांखौ बुंदों आरो आं बिथांमोननि, देरहाहोनानै रिहन दैमारि बिथांखौ जोदलानो नागिरदों नामा? मानोना रिन्जय बर' बिथाङा ख्रिस्टानफोरखौ हामा मोनो, बिनि अडिअ रेकर्डिंबो दङ। बिनि थाखाय रिन्जय बर' बिथाङा जुदि डिफेमेसन केस होनो नागिरोबा प्रहलाद ब्रह्म बुंनाय बायदि होजागोन। आं बिनि थाखाय मस्ट वेलकाम खालामदों।
थैंक यू रिन्जय बर'आ जाहैबाय बिजेपि पार्टीनिफ्राय संख्रि नागिरनानैहाय बिपिएफ पार्टीयाव जाफैनाय मासे मोसौ बलद होनब्लाबो जोङो गोरोन्थि जानाय नङा दे रायजोफोर रिन्जय बर'खौ दिनै जोङो खोनाबाय धोरोमनि बेलायावबो बिथाङा पलिटिक्सनि माखासे हाबसननानै दङ दा रंगुल बर'आनो क्लियारलि बुंखाबाय बिनि अडिअ रेकर्ड दं होननानैहाय माब्लाबा हयथ' दामनोबो हागौ रायजोफोर दिनै नायदो पलिटिक्सआव जुदि बे 10 लाख 20 लाखनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावनो आरोबाव धोरोमनि पलिटिक्स खालामलायबावोब्ला अब्ला माब्रै जों बर' हारियालाय स्टेट मोननांगौ जाखो रायजोफोर एसे सिन्था खालाम दिनै रिन्जय बर'खौ आं सानखानायखामोन बै समाव जेब्लानाखि बाथ्रा बुंदों बे समावनो आं सानखानायखामोन बिथाङा धोरोमनि बेलायावबो एसे बोरैबा जानो हागौ होननानैहाय थिग बेबायदिनो सेवालि महिलारिखौहाय रिहन दैमारि सारनि जायगायावहाय दिनै एमएलए थिसननो नागिरदों होननानैबो जोङो खोनानो मोनदों रायजोफोर अब्ला नायदो रिन्जय बर'मोन बायदि मानसि थानायनि थाखायनो दिनैनि समावहाय बे ख्रिस्टियान सासे एमएलए खौहाय एंगारनानैहाय दिनैनि समावहाय बिथांमोना गोदान एमएलए सोसननो नागिरनायसो जोङो नुनो मोनदों आरोबाव बेबायदिनो बाव जोङो फारसेथिं नोजोर होयोब्ला प्रहलाद ब्रह्मआ एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि बे रनजित बसुमतारी सारनि फिसाजोनि सायाव मानो इसेबां गाज्रि नोजोर होदों रायजोफोर मा खारनै साख्रि मोनदों बर' हारियानो मोनदों गुबुन हारिथ' नङाना रायजोफोर मोजाङै मोनदों गाज्रि मोनदों बर' हारियानो साख्रि मोनदों बिपिएफ फैयोब्ला बै साख्रिखौहाय एरख'नांगौ इउपिपिएल फैयोब्ला बे साख्रिखौहाय एरख'नांगौ बे माब्लाबाबो जानो नाङा इउपिपिएलनि होनाय साख्रिखौबो बिपिएफआवबो रानिं खालामनांगौ बिपिएफनि होनाय साख्रिखौबो इउपिपिएलआबो रानिं खालामनांगौ दिनै जों खोनानो मोनदों नायबिजिरगासिनो दङ खय मास लागोन नायबिजिरनो थाखाय साख्रिनि थाखाय नायबिजिरनो बेसेबां सम लागोन रायजोफोर मिसा मिसि बिपिएफ पार्टीया रायजो राजाफोरखौहाय थगायबाय थादों आरो प्रहलाद ब्रह्मआ केसनि बाथ्रा बुंदों टेबासन ब्रह्मखौहाय केस होनायनि बाथ्रा बुंदों रंगुल बर'खौहाय केस होनायनि बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारखौ केस होनायनि बाथ्रा बुंदों रनजित बसुमतारी सारखौहाय केस होनायनि बाथ्रा बुंदों नाथाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौनो बुंनो सानो थांनाय काउन्सिल इलेक्सनावहाय जोङो बिपिएफनि सीएमखौनो बिटिसि आवहाय बिथाङा मानो सिबिआइ केस नांनानै दङ अब्ला सानदो रायजोफोर अब्ला अन्नानैसो इउपिपिएलनि सीएमआ हाग्रामा महिलारि बिथांखौहाय केस होनानै दोनाखै रायजोफोर नाथाय दिनैनि समावहाय बिपिएफ पार्टीया केस होनो थाखायसो सरकार सालायदों नामा मानसिफोरखौ केस होनो थाखायसो सरकार सालायदों बिपिएफ पार्टीया प्रहलाद ब्रह्ममोन बायदि एसेबां गोसो गाज्रि सुबुं बिसोर बायदि थानायनि थाखायनो दिनै बर' हारिया जौगानो रोङाखै रायजोफोर मिथिबाय बिसोर बायदि मानसिया माने आबसुनिफ्राय थांनाय आबसुजों एरख'जानाय सासे थगायसुला मानसि प्रहलाद ब्रह्मआ नोंथांमोना बयबो मिथिखायो आं एसेबां बुङाब्लाबो जागोन दिनै जों नुगासिनो दङ 2 लाख रांखौहाय बर' सुबुङा बारा मोनाखै गासै गुबुन हारिफोर गोजा 100आवहाय 10% मोनाखै होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों बर' हारिनिफ्राय रायजोफोर 2 लाख रांखौहाय दानिया ससे खोनासंदो भिडिअखौ सासे सुबुङा 2 लाख रांनि सायावहाय मा बुंदों गुड मर्निं लोगोफोर आं दिनै मोनसे खोथा सावरायनो सानदों खोनानो मोनदों दिनै बिजनीआव आनएमप्लय इयुथ्सफोरनि थाखाय 2 लाखनि चेक रानगोन आंनि नामखौबो लांदोंमोन ब्लकनि मानसिफोरा नाथाय नामा लिस्टआवथ' सौफैयासै बिराद दुखु गोनां बाथ्रा जाहैबाय खोनानो मोनदों गावसोरसो राननानै लाजोबबायनो ब्लकनि मानसिफोरा गावबा गावनो आनक्वालिफाइड मानसिफ्रानो राननानै लाजोबबाय गावजों गाव बेसिकेलि जोंनि सुबाइसार नाम्बार 17 सुबाइसार समस्तिनि इसेबां फोथायनानै बिपिएफनो भट होबाय जोङो होमबाबो बेबायदि खालामबावबाय आरो बिदिब्ला मानसि मोनबावगोन नालाय मा बुंबावनो
मानसिखौ सायख'नांगौ बे मानसिखौ सायख'वालासिनो गावजों गाव रानना लाजोब्बाय इसिबां फोथायनानै बिपिएफनो भट होबाय जोङो होमबाबो थेवबो लास्टआव बेबायदि खालामनाङामोन आरो भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर जेसेबां हायो रायजोफोर भिडिअआथ' एसे गोलावानो जाबाय नायनोबो बरिं जायो बाथ्राया जोबा फुंनिफ्राय लानानै सानसेब्लाबो आङो बाथ्राखौ बुंनो हायो बिपिएफ पार्टिनि थाखाय अब्ला रायजोफोर आंनि भिडिअ बुंनायावहाय बाथ्रा बुंनायाव गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो गावनिनो बर' फिसा हिसाबै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांनिसिम रोजा रोजा बावहरनानै साबायखर बावहरनाय जाबाय आरो बे भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि